खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। कक्लाबारि हालामारि रंजालि बैसागु फालिथाय आफादनि बैसागु फालिथाया दिनै जोबथा सान। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय कक्लाबारिनि केशव नोगोराव 2011 इं मायथाइयाव जोनोम मोननाय कक्लाबारि दालामारि रंजालि बैसागु फालिथाय आफादा दिनै खुंगा 13थि बैसागु फालिथायखौ कक्लाबारिनि केशव नोगोराव सानैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजादोंमोन। बायदि बायदि गेलेनाय थुनलाइ आरो हारिमु बादायलायनाय हाबाफोरजों सानैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजादोंमोन होनना बानजाय आफादनि नेहाथारि गोसार बर' बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। मख'नो गोनांदि बे गेवलां मेलाव गेवलां मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो आसामनि मुंदांखा फेस्ला फावगिरि फैलाजे बरगयारी, बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिक्रम बसुमतारी, बिथांजों लोगोसे कक्लाबारि हालामनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय समाज सिबियारि फोरोंगिरि बिथांमोननि नुजाथिनायाव समायना रमायना बैसागु मोसानायनि गेजेरजों बे गेवलां मेला जोबनानै थाङो। कक्लाबारि हालामारि बैसागो फोरबो फालिथाय आफादनि जि 13थि रंजालि बैसागो फोरबो फालिथाय बे फालिथायनि दिनै गेवलां मेल। बे गेवलां मेलाव गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदों। एक्चुअलि आं आलासि नङा, मानोना आंबो बे आफादनिनो सासे सोद्रोमा। दा जियानो जा जोंनि बे कक्लाबारि हालामारि रंजालि बैसागो फोरबो फालिथाय आफादखौ जोङो दानाय जादोंमोन। जोंनि बे ओनसोलनि हारिमु अनफावरि रायजो राजा आरो बे ओनसोलनि जाखांफुंनाय जायफोर लाइमोनफोर जायफ्रा हारिमु बिथिङाव खोब गोसो गुदुं, बिसोरनि थाखाय प्लेटफर्म सोरजिनो होननानै निश्चय जोङो नैबे 13थि रंजालि बैसागो फोरबो फालिथायनि गेजेरजोंबो हारिमु बिथिंनि बादायलायनाय बेफोर हाबाफारिखौ लानानै जोंनि इयुन जोलैफोरनो जोङो मोनसे प्लेटफर्म सोरजिनानै होदों। आरो जायफ्रा गोसो गुदुं हारिमु अनफावरि जायफ्रा रंजानो गोसो दं, दा बिथांमोननि थाखायबो मोनसे प्लेटफर्म सोरजिनानै होदों। थारैनो जोंनि नैबे हाबाफारिया खोब ओंथि गोनां जादों। जोङो बिनि अनगायैबो आसा खालामदों इयुननि समावहाय जाहाथे जोङो नैबे फोरबो फालिथायनि गेजेरजों गुबुन गुबुन ओनसोलफोरखौबो लाफानानै जाहाथे गुवारै जोङो मोनसे बादायलायनाय लानानै जोंनि बे ओनसोलनि इयुन जोलैफोरखौ आरो बांसिनै थुलुंगाखां होनो हायो। आरो आङो नैबे गेवलां मेलनि गेजेरजों बेखेवगिरि आलासि महरै जोंनि फालिथाय आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि एबा मावथि बिथांमोनखौ मोनसे खोथाखौबो आङो खावलायदों जे जोङो नैबे बैसागो फोरबो फालिथाय आफादा जिहेतु बे ओनसोलनि मोनसे बिराद गिदिर मोनसे प्लेटफर्म जाबाय, खौसेथिनि मोनसे प्लेटफर्म जाबाय। गतिके बे खाबुआवनो जोङो जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन बिथिं बे हारिमु बिथिंजों लोगोसे सोलोंथाइ बिथिं, जोंनि सामाजिक बिथिं बा मोनफ्रोमबो बिथिं गेलेनाय बिथिं बेफोरखौबो लाफानानै जाहाथे जोङो बे ओनसोलनि मोजांनि थाखाय जौगानायनि थाखाय खामानि मावनो हायो नामा, जों बेखौ उनफ्राव सानलायनाय जाथों होननानै आं बे गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासि महरै फोरमायनाय जादों। जियानो जा दिनैनि नैबे हाबाफारिया गुबुन गुबुन बोसोरनिख्रुइ जोबोद साबसिन जादों होननानै आं सानो आरो इयुनाव जों साबसिन हामसिन खुंफुंनो हाथों बेखौनो आसा खालामगोन। बैसागुखौ बर'फोरनि गाहाय फोरबो होननानै बुंनाय जायो, नाथाय बेनि गेजेरावनो बिटिसिनि बा बर'फोरनि गुबुन गुबुन गामिफोराव सोनाबारि दामजुजों बैसागो फालिथायखौ जों नुनो मोननाय जायो। मा बुङो? बैसागो फोरबोआ एक्चुअलि बर'फोरनि फोरबो होनद्रायबाबो जानाय नङा। बे जोंनि आसामनिनो मोनसे फोरबो। थारमाने आसामाव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा बे फोरबोखौ फालियो। जाय फोरबोनि गेजेरजों गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा गावबागाव हारिनि हारिमुखौ लानानै रंजायो एबा बैसागो फोरबोखौ फालियो। आरो दिनैनि जुगा जिहेतु ससियेल मिडियानि जुग हिसाबै जोङो बैसागो फोरबो फालिथायनि गेजेरजों जों माबायदि रंजायो, माबायदि मोसायो बेफोरखौबो दिनैनि दिनाव बुहुमनि मानसिफ्रा नुयो। दा बिनि ओंथियानो जाबाय दिनैनि समाव मा जादों, जों बर'फ्रा जेलानाखि बैसागो फोरबोखौ फालिगोन एबा बैसागोआव जों रंजागोन, बिनि गेजेरजों जोंनि बर'नि हारिमुखौबो नुयो। थारमाने जोङो जेलानाखि जोंनि खाम, सिफुं, जथा, सेरजा एबा जोंनि गुबै मोसानायखौ लानानै जोङो बे बैसागो फोरबोखौ फालिगोन एबा बे बैसागोआव जोङो रंजागोन, अब्लानो जोंनि बे रंजानाय मोसानायनि गेजेरजों मा जोंनि हारिमुवा बुहुमाव फोसावजागोन। दा बेखायनो आं बुंगोन, बेखायनो दिनैनि दिनाव बे ससियेल मिडियानि जुगावहाय जिहेतु आसामनि नैबे बैसागो फोरबोखौ
बुहुमनि गुबुन गुबुन मानसिफ्रानो नोजोर होगासिनो दङ दा बेखायनो जोङो नैबे फोरबो फालिथायनि गेजेरजों जाहाथे जों बर'फ्राबो गावनि हारिमुखौ लानानै रंजायो आरो मोसायो जायनि गेजेरजों जोंनि हारिमुखौ जों फोसावनो हायो एबा फोसावनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि हारिनि सिनायथिखौ जों होनो हायो दा बे फारसे जोङो नोजोर होनाया मोजां अदेबानि जोङो गोबां जायगाफ्राव दासिमबो जोङो जोंनि हारिमुखौ दोननानै माने जोंहा जिहेथु जोंहा बर'नि आंगो दामजुफोर दं जेरै खाम सिफुं जथा सेरजा जोंहा गावनिनो मोनसे आंगोनि सिनायथि मोसानाय खेराइ मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बा बैसागो मोसानाय दं हिसाबै जोङो दिनैनि दिनावहाय देग लानानै गिदिर गिदिर साउन्ड बक्स लानानै मोसानायनि नैबे जुग गैया दा रुजुनो थाङोब्लाथ' दिनैनि दिनाव जों खमखौनो नुदोङो सिगांफ्राव जोङो बांसिन नुदोंमोन खिन्थु दिनैनि दिनाव बेफोरो खमायबोबाय मानोना जोंनि गेजेराव दायो खाम सिफुं जथा सेरजा दामग्रानि आंखाल गैला दिनै जोंनि लाइमोनफोरनि गेजेरावबो खाम सिफुं जथा सेरजा दामग्रा ओंखारबाय दा बिनि थाखायनो जोङो आंनो बेखौनो बुंगोन जे दिनैनि समावहाय जोंनि जायफ्रा दिनै माने केसेट प्ले खालामनानै बा साउन्ड बक्स गिदिर गिदिर लानानै रंजादों मोसादों दा बिथांमोनाबो जाहाथे जोंनि गुबै हारिनि दामजुफोरखौ लानानै रंजायो मोसायो आं बेखौ खावलायगोन निस्सय बियो जोंनि गेजेराव लासैनो गोमोरलांगोन आरो सिगांनिख्रुइ बियो खम जाबाय गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास महिन्द्र स्कर्पियो महिन्द्र थार एक्सेल 6 नेका बेलेनो स्विफ्ट डिजायर टाटा पांच वागनार एल्टो केटेन सेलेरियो इग्निक एल्टो केटेन एक्सेलाइ महिन्द्र ट्रेक्टर अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900079427 9394649601 8822322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।